बेलाय जाया होमबा? बे गांसो जागोन गांसो मोनद्राय। मोनबायना। सिरि जोबथारबाय नै आयौ। नै जोंहानिया फाथै बागाना गय मोनफ्रोमबो दोङो। नै बेयावबो दोङो, बेयावबो दोङो, बेबो दोङो, इथिंबो दोङो, इथिंबो दोङो, इथिंबो दोङो, खानोनो मोनाखै। नै वाव, गोजौथार। हाय गाइस, खुलुमबाय। फाथैयानो नागिरदों, फाथै फाथै। गाबोन बाजारावहाय लाफादो अमा बेदर जानांगौ, लाफाजों अमा बेदर। आं हाननो नागिरदों नै, हानना होनो र'। नै दान्दायावहाय सिखा खानानै लाबाय जलफाय हाननो। जलफाय हानबाय। बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना। दंफाङा गोजौना मोनहाया, बेखायनो सिखा दान्दायाव सिखा खानानैसो हाननांगौ जायो आरोना। नै मोनहायासै, एसेल'सो मोनहांबा, मोनहाबाय आरोना। 1 केजि नामाल'सो जागोन खोमा। गैया, मोनहायासै, एसेल'। फाथैखौसो एसे मोनबाय, एसे बुरजा साब मोनबाय आरोना फाथैखौ। जलफायखौ गैया, एसेल'सो मोनहाबाय। बिफाङानो गोजौथारना, मबाइलखौ हमनो रावबो गैयामोन नालाय हमनाय जायासै। नैबे थाइसेखौ माने गिदिरसिनथार आरोना, बेखौ आङो जानो नागिरदों आरो। मबाइलाव एसे फिसा नुदों आरोना, नाथायबा हले रियेलावहाय एसे गिदिर साबसो। जलफायालाय गिदिर गिदिरखा, थेवबो गिदिरसिन मोनो आरो। नैबे जलफायखौ माने जानोसै आरोना आं संख्रिजों। गिदिरथारमोन नालाय आरो दाख्लैथ' जानाय भिडिअ होखादोंमोन ना आङो, बेखौ जानायानो आरोना, जायाखैमोन। जानोसै। एसे सेवनाय बायदि फिसा दंमोन आरोना, बेखौ अरख्लाबनानै गारबाय। ओरैबायदि गोखै, बिदैबो दङ, हाथायानो खैहाबलायखायो, खुदैया स्रा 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 जाजोबलायो आरोना। जाजोबनो हागोन ना हायाथाय मिथिया। गिदिरथार जलफायाबो आरो गोखैथारबो। फास्लास्ला मोनजायो आरोना। खायसे जलफिफोरखौ माने फास्लास्ला मोनजायो नालाय, बे फास्ला मोनजाया आरोना जोंहानिया। आराम गेस्रेम, बिदै गोनां, गोथाव आरोना। जायफोरनिफोरा गैया, जानोबालाय लांफै जोंहानाव गाखोनानै। नाथायबा हले दंफाङाव गाखोनासो हाननांगोन आरोना, थानायखौ दाननानैसो खानांगोन फिथाइखौ, नङाबा हले गोजौथार बिफाङानो, जाजोबनो हायो ना हायासै, गोखैथारना। नै जलफिखौ जाखांबाय। जाखांनानै आं दानिया नै फाथैखौ माने बिलाइफोरखौ खानो नागिरदों आरोना। थानाय थानायखौ दं नालाय, थानाय थानायखौ खानानै दोननायलाय। लाइटबो गैया, मोनाबायबो, एसे खोमसिबो जाबाय, नुवाखै आरो। लाइटआबो गैयामोन ना, ओंखायनो होनाय जायाखैमोन ना, आरो खानानै लाबाय आरोना। जि थाम्फै अरदों। हनै मोनाबाय नालाय थाम्फै अरसोयो बारि सिं न'खायनो। माथो खालामनो आरो ने, बिसोरबो जोंनिफ्राय जायाबा। नोंसानो माया गय बेफारि। इसोरा सोरजिबाय जेला। नोंसानो फाया फाथै बेफारि, थिंि थिंि ताव ताव आगै नोंजों। फाथै खानायखाय एसे मेथाइ खनसोबाय आरोना आङो, थिंि थिंि ताव ताव होननायखौ। माने एसे थनबाय आरोना फाथैखौ, माने जाब्बाय आरो गुसि खालामसै होननानै। फिसा गिदिर फिसा गिदिर माने बिसखान होयो आरोना। न' मामामोन बाबामोन जाबनायखाय आरिनायखाय आरो फाथै खाग्रा फैयोना, बिनिखौ नुनानै रोंबाय आरोना। फिसा गिदिर फिसा गिदिर जाबो आरोना, समाननो मोजांहै। नायलांबाय थादो। बिदिबा सोरहानाव सोरहानाव फाथै बागान दङ, कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जोंहानाव दं आरोना। सिगां एसे खममोन, दा बुरजासिन जालांबाय आरो थैबायबो। खायसे। नै जाबाय आरोना आंनिया फाथै गोसोखांनाया। न'निबाबो गाबना होबाय थिग थिगनो।